हेलौ गाइस दसे फैदो रायज्लायनोसै माथो रावबो दाबो फैथारा वो भी राजस्थान लेके जा रहा था इलेक्शन कराए 15 अगस्त का है घर से शादी करके हमारे पास लाके चला गया राजीनाम चाहिए नहीं सर मॉर्निंग ब्रो शंकर ब्रो गुड मॉर्निंग ब्रो थोड़ा ज़्यादा बिग है नेक्स्ट दिन पूरा माथा खराब हो अगर लिमिट से सही है लागो कोई दसे रायज्लायनो फै अगर से खाई नहीं तो राइट है यही खाना चीनी खाना का दुकान के गुम्फा खावा मानुस दिन पे खाई का काम धेरै बेट हुन्छ देखियो अगर मन लेखा चित्रा बसुमतारी गुड मॉर्निंग ना बाद में तो कर सकेगा ना तेजपुराव दंफैयो आंलाय ओरैनो शंकर ब्रो सांगे क्या अंजिला पासन पता मामू ओए बोला भाई को नंबर फोन कर लाए उनको खुला आं गेमार नाइस आंनिखौबो नायदो जागोन दे नायगोन हागोन शंकर ब्रो मा ओरैनो दं जिरायनानै ना दसे फैब्रा रायज्लायनो गासैबो गब्लानो थांना थाब एसे गोबाव रायज्लायनो पर्सनल मालिक पता करना कोई लगे आदमी नहीं है मा सिरिजाखो कमेन्ट्स खालाम लोगोफोर शेयार खालामना हो भिडिअफोरखौ मा सिरि ना आंनासो नेटवर्क स्ल' नामा लोगोफोर मा जाखो कमेन्ट्स खालाम शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट भिडिअफोरखौ थाब्रा दसे रायज्लायनो फै गासैबो फै नेट प्रब्लेम जादों खोमा आं तेजपुराव दंफैयो ओमफ्राय तेजपुर टाउननिफ्राय एसे गोजानाव दं गारि बानायनो फैदों आरोना माबा सार्भिसिं खालामनो बेयावसो दंफैयो चित्रा बसुमतारी एसे स्ल' जादों जाखागोन एसे टाउनखौ बांद्राय खाथिद्रायाव गैया एसे गामि एरियावसो चित्रा बसुमतारी ओंखाम जाखांबाय नामा जाथ'वाखै आङो फुङावनो ओंखारबोदोंमोन सना ब्रह्म नाइस एफबिआव थांदों प्रियंका दैमारि हाय हेल' प्रियंका दैमारि चित्रा बसुमतारी नोंलाय जाखांबाय नामा गासैबो फै लाइभआव आंनि लोगो साबसिन लोगोफ्रा प्रियंका दैमारि बहा दं आं तेजपुराव दंफैयो प्रियंका दैमारि बहा दं नोंलाय चित्रा बसुमतारी जाथ'वाखैनो प्रियंका दैमारि जा नोंहालाय मा खालामदों आरो मा ओंख्रि जाखो प्रियंका दैमारि आंनि माबाखौ चेनेलखौ एसे शेयार खालामना होदो लोगोफोर अननानै
थाबैनो 2K खालामना हो जेसेबां लाइभआव फैदों आंनि माबाखौ चेनेलखौ शेयार खालामना हो लोगोफोर अननानै प्लिज आंबो नोंसिनिखौ शेयार खालामना होगोन नोंसोरबो आंनिखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय प्रियंका दैमारि जाथ'वाखै दं ओरैनो बहानिमोनलाय प्रियंका दैमारि नोङो चित्रा बसुमतारी खालामगोन औ जागोन दे आंबो नोंखौ शेयार खालामना होगोन चित्रा बसुमतारी बिदिनो शेयार साबस्क्राइब खालामलायनांगौ सापर्ट बिदिनो थाब थाब जों गासैबो जौगानो हानाय बायदि आरोना लोगोफोर प्रियंका दैमारि आं उदालगुरिनि नों उदालगुरिनिसो ना आंबो मैया उदालगुरि थांदोंमोन आं सनितपुरनि नालाय माबानि ढेकियाजुलिनि नालाय आं ब्लगखौ नायदोंना नायाखै नोंसोरो आं ब्लग गोदान होदोंमोन नायबानो जाबाय लोगोफोर आरो शेयार खालामना हो बयनोबो थांजोब्बायसो नामा रावबो कमेन्ट्स हरासै माथो सार्ट खालामासै लाइभआव फै गासैबो लोगोफोर रायलायगोन दसे एसे गोबावनो चित्रा बसुमतारी दहाय नायखांबाय दे जागोन दे नायबा थेंक इउ दै आंबो नोंनिखौ नायबाय थाखायो फुल वाच खालामना होनांगौ जों मिथिबाय जास्टिना दैमारि हाय आगै सना हेल' आब' सना मा खबर आब' अके चित्रा बसुमतारी अकेनो थेंक इउ दै गासैबो लाइभआव थाबाय थानो थाखाय गासैबो आंनि भिडिअफोरखौ शेयार खालामना हो थाबैनो 2K 3K जालांनो हानाय बायदि गासैबो जौगालांनांगौ जास्टिना दैमारि मोजां आगै आब' नों आंनि माबाखौ चेनेलखौ भिडिअखौ नायदोंना नायाखै गोदान ब्लग होनायखौ प्रियंका दैमारि आं शेयार खालामना होनि आंनिखौबो शेयार खालामना हो प्रियंका दैमारि जागोन दे आंबो शेयार खालामगोन नोंनिखौ लोगोफोरनो नोंबो शेयार खालामना होबानो जाबाय जास्टिना दैमारि नायबायलै आगै थेंक इउ आब' नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ शेयार खालामना हो थाबैनो माने 2K जानांसिगौ आंनाबो मा जाखो लोगोफोर नेट प्रब्लेम नामाब्रा आंनालाय गासैबो अफलाइनसो थांखो ना माखो नेट प्रब्लेम जाखो खोन्थाहरदो लोगोफोर गासैबो शेयार खालामलायना हो बयबो सापर्ट खालामनायनि बे 1K जायैफ्राबो 1K थाब जानायनि बायदि आरोना बिदिनो होमब्लासो जौगालायनो हागोन जों बर'फ्रा इउटुबाव प्रियंका दैमारि आं बयनिखौबो सापर्ट खालामो बाट आंना दासिमबो 1K जाया हारसिंनो खमायफिनना थायो साबस्क्राइबारफोरा अके प्रियंका दैमारि माने बै नोंनिखौ जाय साबस्क्राइब खालामोना नोंनिखौ फुल वाच खालामा ओरैनो माने साबस्क्राइब खालामला बायनाहरो भिडिअखौ जोबजासे नायागारा आस'खान्दानो बेनिखायनो साबस्क्राइबारा डिलेट जादों खोमा बेनिखायनो खमायफिनो आंनाबो बिदिनो खमायबाय आंनाबो चित्रा बसुमतारी दं दे आसा खालामबाय चित्रा बसुमतारी आंनि चेनेलखौ शेयार खालामगोन होननानै नोंथांनिसिम आंबो नोंखौ शेयार खालामगोन
नेट प्रब्लेम नङाब्रा माथो थाब थाब फैया कमेन्टफ्रानो चित्रा बसुमतारी खालामदों दहाय फुंनि भिडिअखौबो शेयार खालामदों आं थेंक इउ चित्रा बसुमतारी भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय आरबि इउटुब चेनेल हाय ब्र मा खबर हेलौ मोजां नोंहालाय मा खबर आरबि इउटुब चेनेल प्रान्ज बसुमतारी बहा थांदों बुन्दु आङो माबा दंफैयो तेजपुराव गारि लांनो फैदों गामिनि आयंमोननि गारिखौ सार्भिसिं खालामनो फैदोंमोन बेखौनो लांफैदों आङो प्रियंका दैमारि शेयार खालामना होबानो जाबाय अके जागोन दे आं शेयार खालामना होगोन नोंबो आंखौ शेयार खालामबानो जाबाय आसा खालामगोन नोंखौ शेयार खालामगोन होननानै आंबो शेयार खालामगोन आरबि इउटुब चेनेल आंनाबो मोजां ब्र अके बिदिनो मोजां थानांगौ मा जाखो लाइनावथ' दंना अनेक मानसिनि प्रियंका दैमारि अके आं लोगोफोरनो आरो आंनि सासे फंबायनि दङ माबा मा होनो BK7 ब्लग बेखौबो कमेन्ट्स खालामना हर साबसक्राइब खालामना आरोना जायफ्रा लाइनाव दङ आंनि फंबाय जायो बियो चिरांनि बिनि चेनेलनि नामा BK7 ब्लग बेखौ साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय साबसक्राइब खालामनानै नोंसोरबो कमेन्ट खालामना हर मा होनो बेबो साबसक्राइब खालामना हरफिनगोन आरोना नोंसिनो गासैबो सापर्ट खालामनांगौ प्रियंका दैमारि अके जागोन प्रियंका दैमारि नोंबो बे आंनि फंबायनि BK7 ब्लगखौ साबसक्राइब खालामनानै कमेन्ट्स हर बेबो साबसक्राइब खालामना हरफिनगोन नोंनो BK7 ब्लग आरोना साबसक्राइब खालामना हरोबा आङो बिनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होयो बहाबा नोंथांमोना नाया खोमा नायनानै साबसक्राइब खालामना हरनांगौ बेबो माने मोजां बिदिनो ब्लग लाबोनो सोलोंगासिनो दङ जालांगोन साक्सेसफुल थाबैनो टिभि अफिसियेल हाय ब्र हेल' ब्र मा खबर चित्रा बसुमतारी आंनाव दंखायो दे थेंक इउ खालामना होनायनि थाखाय टिभि अफिसियेल मा खबर मोजां टिभि अफिसियेल आङो तेजपुराव दंफैयो चित्रा बसुमतारी BK7 ब्लग अके BK7 ब्लग बेनो टिभि अफिसियेल मा खालामदों ब्र आङो नै तेजपुराव दंफैयो ओरैनो जिरायनानै दङ गारि शरुमाव आरोना मा होनो गारि जोंहा आयंनि मा होनो गारि बानायनो होफैदों नालाय इन्सुरेन्स क्लेम खालामनायाव दाख्लैनो जानांगौ गोनांमोन ओमफ्राय दाख्लै जालाङासै दिनै साक्सेसफुल जाबाय दायो थांनोसै दसे थानानै टिभि अफिसियेल ब्र अ दे होमबा ब्र नोंहालाय मा खालामदों टिभि अफिसियेल जौगालांनो हागोन आसा खालामो आंनि शेयारखौ बयबो आंनि बे चेनेलखौ बयबो शेयार खालामगोन होननानै जायफ्रा नैबे दिनैनि लाइभआव फैदों आरोना बयबो साक्सेसफुल जानांगौ साक्सेसफुल जानो हाबासो मा होनो बयजोंबो सिनायजानाय जानो हागौ जानाय दिपालि बर' हाय फ्रेन्ड मा खबर मोजां दिपालि बर' आङो नोंहालाय मा खबर
दिपालि बर' फ्रेन्डआ बहानि आङो ढेकियाजुलिनि आरोना फ्रेन्ड सनितपुर डिस्ट्रिक्टनि ढेकियाजुलिनि आङो दायो तेजपुराव दंफैयो। थेंक इउ दे गासैबो लाइभआव फैनायनि थाखाय। गासैबो भिडिअखौ मोजां मोनोब्ला दहायनि ब्लगखौ शेयार खालामना हो अननानै। दिपालि बर' आंहाबो मोजां फ्रेन्ड। नोंहालाय बहानि फ्रेन्ड? दिपालि बर' सारअन्थाइ ब्र' मा सौहरलाबायनायखो सारअन्थाइ ब्र' मा जाखो आं लाइभआव फैनाया ना आं लाइभआव फैनाया गाज्रि जादों नामा? दिपालि बर' आं तामुलपुरनि फ्रेन्ड। अके मालाबा लोगो मोनगोन आं तामुलपुरजों थांबाय थायो। सारअन्थाइ जायाखैब्रा होमबालाय मानो सौनो दिपालि मा खालामदों दासान्दिथ' आं मैया थांदोंमोन माबा बालिमुनि साहा अरुणाचलाव थांदोंमोन बालिमुनि साहा अरुणाचलाव थांदों। सारअन्थाइ नोंबो बिदि सौनायखौ हरब्रा दे जेबो नङा थेंक इउ। दिपालि बर' मा होनो आंनि फंबायनि BK7 ब्लगखौ नों साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना हर BK7 ब्लग आरो आंनि चेनेलखौबो शेयार खालामना हो आंबो नोंनिखौ शेयार खालामना होगोन बिदिनो सापर्ट खालामलायबासो जों जौगालांनो हागोन नालाय। दिपालि बर' माबाफोर जब मावो नामा? आंथ' जेबो जब मावा ओरैनो न'आव थायो ओरैनो फिसा बिजनेस मावो आरोना। दायो आं जोंनि आयंमोननि गारि बानायनाय सार्भिसिं खालामनो फैदों तेजपुराव बेखौसो लांफैदों आङो। अके खालामना होबानो जाबाय दे आंनिखौबो शेयार खालामना हो ओमफ्राय आंबो नोंखौ शेयार खालामना होगोन आरोना। मा जाखो लाइभनिफ्राय ओंखारजोब्बाय नामा नोंसोरलाय? फैफिनदो दे साब्रैल' दंसै माथो नों कमेन्ट्स खालाम लाइक खालाम शेयार खालामना हो भिडिअफोरखौ लोगोफोर आंबो नोंसोरनिखौ गासैनिखौ शेयार खालामना होगोन आरोना। सापर्ट खालामलायनांगौ बिदिनो होनबासो जौगालांनो हागोन जोङो। जायफ्रा सापर्ट खालामा खालामखायासै जायफ्रा सापर्ट खालामो खालामलायबानो थाबानो जाबाय बिदिनो होनब्लासो जोङो जौगालांनो हागोन। Wow.